Hello everyone, good morning गासिबो खुलुमबाय आरोना बे आंनि गोदान भिडिअ गासिबो बरायनाय थाबाय स' जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेल प्लिज अननानै चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना थ' आं दिनै माने एसे कालेक्शन बयसफोरनि आरोना लाना फैदों आरोना थ' आं बांसिन गार्ल्सफोरनि थाखाय आङो देखायो दिनैहाय आं माने हौवासाफोरनि थाखायबो आङो देखायनो सानदों आरोना हौवासाफोरनि टी-शार्ट कलारनि आरो ओमफ्राय कलार गैयि बिदि माने एसे माल सफैदों आरोना थ' बेखौनो आङो नोंथांमोना शेयार खालामनो नोंथांमोना इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय था आरो बयसफोरा पसन्द जायोबा लांफैनो हागोन आरोना आंनि दखानावहाय फैनानै आरो बिदिब्ला आङो देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना कालारिं मोनगोन बहुत कालारिं मोनगोन खिन्थु गासिबो देखायजोबा मोनसे मोनसे पिस देखायगोन आङो ओमफ्राय गासै कालार मोनगोन आरोना ओमफ्राय मा साइजनि नांगौ साइज मोनगोन आरोना एम साइजनिफ्राय लानानै एल डाबल एक्सेल ट्रिपल एक्सेल गासिबो मोनगोन आरोना थ' आं दायो देखायनोसै आरोना नायलांबाय थादो जे सफायदोंमोन आं नोंथांमोना आं शेयार खालामबाय गांसे माने आं गासिबो देखायजोबाखै थ' बहुत माने देखायबा दंबावो खिन्थु गासिबो देखायाखै आरोना थ' एसे देखायबाय ओमफ्राय बेलेग बेलेग डिजाइननिबो मोनगोन ओमफ्राय कालारिं मोनगोन मा कालार नांगौ आरो साइज मोनगोन एमनिफ्राय लानानै बहुत साइज मोनगोन आरोना जायनो जि साइजखौ नांगौ नोंथांमोना मोनगोन आरोना आंनियावहाय ओमफ्राय कालारिंखौबो आङो माने फुरा होयै देखायजोबाखै आरोना कालार मोनगोन बहुत कालार दङ जायफ्रा आंनि भिडिअखौहाय नायफाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच आरोना आंनि भिडिअखौहाय नायनायनि थाखाय बिदिब्ला दिनैनि बे कालेक्शन भिडिअखौ आं बेसेबां दोनथ'नोसै आरोना थ' बाय बाय